अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जेब्लानो जोङो बाइबेलनि बिसय सानो अब्लानो जोंनि गोसोआव बेफोर बाथ्राफोरा बेरखांफैयो। बेनो जादों जाहैबाय सान्तिनि बाथ्रा, अननायनि बाथ्रा, सैथोनि बाथ्राफोरा गोसोआव बेरखांफैयो। नाथाय नोंथांमोना मिथिगौना जे बाइबेलाव बेबायदि गिथावना माखासे जारिमिनफोरखौबो लिरनानै दोनदों जायफोर जाथायफोरखौ फोथायनो थाखायबो गोब्राब मोनो। दिनै आङो मोनसे गोबां गिथावना बाइबेलनि जारिमिनखौ बेखेवनो थांगासिनो दङ अनजाग्राफोर। बे गिथावना जारिमिनखौ गिर्जानि न' सिङाव एबा बबेबा जायगाफोराव जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां समावनो बेखेवनानै होआखै। बे जारिमिनानो जादों जाहैबाय हर गेजेरनि थगायनायनि आरो मानसिनि बिग्रायखांनाय आरो गाज्रिनि बाथ्रा। बेनिखायनो नायगिरि लोगो नोंथांमोन, थामथिम जाखादो। बे बाथ्राया नोंथांनि गोसोखौ गिख्रंहोगोन। बे बाथ्रायानो जादों जाहैबाय गोजाम रदायनि बाथ्रा, अल्ड टेस्टामेन्टनि बाथ्रा। जि समाव इजराइल माहारिफोरहा राजा गैयामोन, बै समाव गोसो बायदि गावबा गाव इजराइलारिफ्रा सोलिदोंमोन आरो खामानिखौ मावदोंमोन। जाय जारिमिन एबा बाथ्राखौ बेखेवनो थांगासिनो दङ बेखौ जोङो गोथार बाइबेलनि न्यायगिरिफोरनि 19 बालाबनिफ्राय 24 बालाबाव जोङो मोनो। अनजाग्रा नायगिरिफोर, जारिमिना जागायजेनो सासे लेबि हौवा आरो हिन्जावनिफ्राय। बिसोरो इजराइलनि हाजो ओनसोलाव थायोमोन। माबा मोनसे जाहोननि थाखाय हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव जाबाय, नांज्लायनाय जाबाय। बेनि थाखाय हिन्जावा गावनि हौवाखौ नागारनानै गावनि बिमा बिफानियाव थांफिनबाय। माखासे दान बारलांनायनि उनाव हौवाया गावनि हिन्जावखौ एबा बिसिखौ गोसोखांनायसै आरो बै लिबियारि हौवाया गावनि हिन्जावखौ बुरखायनो थाखाय बिहावनिसिम थांनायसै। बै समाव बिहावा बिजामादैखौ नुनानै रंजानायजों नाजावबाय। बिसोरो बैयाव माखासे साननि थाखाय रंजा बाजायै जाबाय, रंजा बाजायै थाबाय, रंजा बाजायै बाथ्राफोरखौ सावरायबाय। आलासि जाहैनाय बै लेबि हौवाया एबा बिजामादैया बिहावखौ बुंनायसै। बिसोरो गासै बैयाव सानब्रै थाबायमोन आरो सानबानि मोनाबिलि जाहां जाहां जानाय लोगो लोगोनो बै लेबि हौवाया बुंनायसै जे जोङो थांनोसै, जों थांफिननोसै होननानै बुंबाय। बिनि बे बाथ्राखौ खोनानानै बै समाव बिहावा आरोबाव बुंफिनबावदोंमोन जे दिनै थांथ'नांला, दिनै आरोबाव थाबावदो, मानोना अलरेडि मोनाखासिगोन, मोनाबिलि जाखाबाय होननानै बिहावा बै समाव बुंदोंमोन। नाथाय बै लेबि हौवाया मानियाखसै। बियो गावनि बिसि आरो दाहोनाखौ गरायाव दिखोनानै एबा गराय लानानै बिसोरो ओंखारबोनायसै। आरो जेब्ला बिसोर फैबाय थानाय समावनो साना हाबनोसैमोन आरो बै समाव दाहोनाया बुंनायसै, मालिक मोनाबाय, बेनि थाखाय जोङो बे जेबुसियारि नोगोरावनो हरसेखौ जोङो थानोसै नामा, बेबायदि होननानै बिगोमाखौ बुंनायसै। आरो लेबियारि बै बिगुमाया बुंनायसै, नङा, जोङो बेयाव थानो हानाय नङा। जि जायगायाव जोंहा लेबियारि, जोंनि इजराइलारि मानसि गैया, बे जायगायाव जोङो थाया, बेबायदि होनना बुंनायसै। मानोना जि जायगायाव इजराइल माहारिनि मानसिफोरा गैया, बे जायगाया जोंनि थाखाय गिथावना जागोन, बेबायदि होननानै बिगुमाया बुंबाय। आरो बै लेबियारि सुबुङा बुंबावबाय जे जोङो जोंनि सहर, जि गिबा सहर दङ, बै गिबा नोगोरावनो जों थागोन। आरो बेबायदिनो बिसोरो गिबा नोगोरनि लांगोनायाव मोनहैबाय। नाथाय जेब्ला बिसोर बैयाव सहैबाय, गोबां दुखु नांथावना जे रावबो मानसिफोरा बिसोरखौ सोंदावाखसै एबा रावबो जायगा होआखसै। बिसोरखौ रावबो आलासि सोङाखसै। बिसोर गोबाव समनि थाखाय बै जायगायाव गसंनानै थाबाय। जेब्ला खोमसिया जेरावबो जाजोब्बाय, बै समाव सासे बोराय मानसिया गावनि आबादनि खामानि मावनानै न' फारसे फैफिनदोंमोन। बै बोराया बिसोरखौ नुबाय आरो बियो गोसोआवनो सानबाय जे बिसोरो बेयावनो हर थासिगोन खोमा होननानै गोसोआव साननायसै। आरो बै बोराय मानसिया सोंनायसै, नोंसोरो बहा थांगोन, नोंसोरो बहा उन्दुगोन? लेबि हौवाया बै समाव बुंनायसै जे जोंखौ रावबो आश्रय होआखसै, जोंखौ रावबो सोङाखसै, बेबायदि होनना बुंबाय। आरो बै समाव बै अनसुला बोराया बुंनायसै, नोंसोरो बेयाव थानो नांला, फैद', आंदों फैद', आंनि न'आव उन्दुनो हागोन, आं नोंसोरनो जायगा होगोन, आं नोंसोरनो जानाय होगोन, बेबायदि होननानै बोराया बुंबाय। आरो बोराया थारैनो बिसोरखौ गावनि न'सिम लानानै थांबाय आरो बिसोरनि जुनारफोर जि दङमोन बै जुनारफोरनोबो जाहोबाय। आरो बिसोर गासैबो जयै जायै लोङै जिरायबाय। आरो बै जिरायबाय थानाय समावनो मोनसे गोबां गिथावना जाथाय जाबाय। बै जायगानि माखासे गाज्रि मानसिफोरा बोरायनि न'खौ सोरगिदिं बेंखन फैबाय। बिसोरो दरजाखौ बुनो हमबाय आरो बिसोरो होज्रिख्रावनानै बुंबाय जे बिसोरखौ न' सिंनिफ्राय दिहुनदो, बाहेराव ओंखारबो, बेबायदि होननानै बिसोरो गोख्रों रावै हज्रिखावबाय आरो बुंबाय। आरो बिसोर बुंबावदों,
बै मानसिफोरखौ बाहेरायाव दिहुन, जोङो बिसोरजों लोगोसे गाज्रि खामानि मावनो बेबायदि होननानै बै सिखावफोरा एबा बै गाज्रि मानसिफोरा बेबायदि बुंबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो मोनसे जाथायखौ गोसोखांगोन ना? बे जादों जाहैबाय सदम आरो गमरायाव जानाय जि जाथाय, बे जाथाय बायदिनो बेबो एखे रोखोमनि जाथाय। बै समाव बोराय आबादारिया गोबां गिबाय आरो बियो दरजाखौ खेवाखसै। बोराया गावनो बाहेराव फैनानै बिसोरजों रायज्लायफैबाय, आर'ज खालामफैबाय एबा खावलायफैनायसै जे नाङा, नोंसोर बेबायदि गाज्रि खामानि बिसोरजों लोगोसे मावनो नाङा, मानोना बिसोरो आंनि न'आव फैनाय आलासिसो, बेबायदि होननानै बोराया बुंनायसै। नाथाय बिसोरो बोरायनि बाथ्राखौ गनायाखसै, मानियासै। बिसोर गावनि बुंनाय बाथ्रायावनो थाबाय। अब्लाना बै समाव बै लेबि हौवाया मा खालामखो नोंथांमोना मिथिगौना? बियो गावनि जिउखौ बासायनो थाखाय मोनसे गोबां गिथावना थांखि लानायसै, जायनि सायाव दिनैनि मानसिफोरा फोथायनो थाखायबो गोब्राब जानो हागौ। बियो गावनि बिसिखौ नारनानै बाहेराव दिहुननानै हरबाय आरो बै बाहेराव थानाय डाकुफोरा, गाज्रि मानसिफोरा बै आइजोखौ हमबाय। बिसोरो बे आइजोखौ दुखु नांथावनायै हरसे माने अत्याचार खालामबाय, जिनाहारि खालामबाय। जेब्ला फुं जाबाय, गासै गुन्दाफोरा, गाज्रि मानसिफोरा बे आइजोखौ नागारनानै गालांबाय आरो बै आइजोआ मानबायै दरजा खाथिसिम सफैबाय आरो बियो दरजानि खाथियाव फैनानै गावनि जिउखौ नागारबाय। डेट मिन्स थैनो गोनां जाबाय आरो बिनि आखाया दरजायाव दंमोन। जेब्ला फुङाव बै लेबि हौवाया दरजाखौ खेवो, अब्लाना बियो थैनाय गावनि हिनजावनि मोदोमखौ नुनो मोनबाय। बियो थैनाय मोदोमखौ नुनानै दुखु जायाखसै, हरबोर जायाखसै, नाथाय बियो मोनसे ओरैबायदि खामानिसो मावबावबाय, जि खामानिया गोबां गिथावना खामानि। बियो गावनि हिनजावनि गोथै मोदोमखौ लाबाय, थैनाय मोदोमखौ लाबाय आरो बियो मोनसे गोबां धार गोनां देगार दिहुनबाय आरो देगार दिहुननानै गावनि हिनजावनि मोदोमखौ गासै 12था थुख्रा दानस'बाय। येस अनजाग्राफोर, 12 थुख्रा खालामबाय गावनि हिनजावनि मोदोमखौ। बे 12 थुख्रा खालामनाय जि गावनि हिनजावनि मोदोम दङमोन, बे मोदोमखौ गावनि इजराइलारिनि जि 12 ट्राइब्स दङ, बे 12 जि फोलेर दङ, 12 फोलेरनो बियो लाइजामजों लोगोसे थुख्राफा राननानै हरबाय आरो बियो लाइजामाव लिरदोंमोन, नायदो इजराइलनि गेजेराव माबायदि गिथावना पाप जादों, बेबायदि होननानै लाइजामाव लिरनानै हरबाय। जेब्ला इजराइलारिफोरा बे दानस' जानाय मोदोम आरो लाइजामखौ मोनबाय, अब्लाना बिसोरो ओरैबायदि रागा जोंबाय आरो बिसोर रागाजों फाग्ला जानायफोर बायदि जाबाय आरो बे बाथ्राखौ लानानै गासै इजराइलावनो दावराव जाजोब्बाय। इजराइलारिफ्रा खौसे जाबाय आरो गिबा सहरनि जि मानसिफोर दङमोन, बै मानसिफोरनियाव हिसाब लानो थाखाय आरो गथायनो थाखाय, जाय मानसिफोरा गाज्रि खामानिखौ मावदोंमोन बेखौ गथायनो थाखाय बिसोरो फोसावहरबाय। नाथाय गिबा नोगोरनि मानसिफोरा बे खामानिखौ मावाखसै, नाजावाखसै। डेट मिन्स बिसोरो बै गाज्रि मानसिफोरखौ इजराइलारिफोरनो गथायाखसै। जाय गाज्रि मानसिफोरखौ गिबा सहरनि मानसिफोरा गथायाखसै, बिनि जाहोनाव मोनसे गिदिर सिभिल दावहा जाबाय, गोबां गिदिर दावहा जाबाय, जाय दावहायाव लाख मानसिफोरा थैबाय। इजराइलनि दावहा नांग्राफोरा गिबा सहरखौ सावजोब्बाय, आइजोफोर आरो गथ'फोरखौबो सिथारलांबाय। माखासे समनि गेजेरावनो गिबाया हांगार जाबाय आरो थैनि सागोर जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला दावहाया जोब्बाय, दावहा जोबखांनायनि उनाव इजराइलारिफोरनि जिथु दावहा नांग्राफोर दङमोन, बै दावहा नांग्राफोरा गोसोआव मोनसे बाथ्राया फैबाय आरो मोन्दांथि मोननो हाबायदि जे इजराइल फोलेरनिनो मोनसे फोलेरा, जायखौ बेन्जामिन फोलेर होननानै बुङो, फ्राय जोबनायनि लामायाव फैबायमोन। मानोना गिबायाव थानाय गासैबो बेन्जामिन फोलेरनि, डेट मिन्स इजराइलनिनो मोनसे ट्राइबनिमोन बिसोरबो। बै समाव जि इजराइलनि गासै ट्राइब्सफोर दङमोन, बै ट्राइब्सफोरा बेन्जामिन फोलेरनो गावनि फिसाजोफोरखौ हाबा हरनो थाखाय एबा हाबा हरा होननानै बिसोरो प्रमिस खालामनानै लादोंमोन। दा गिबायाव जा सेंग्राफोर दङ, हौवाफोर दङ, बिसोरनो थाखाय हिनजाव माहारि गैयै जानानै थाबाय। मानोना बेन्जामिन फोलेरनो गुबुन फोलेरा आइजोफोरखौ एबा हिनजावफोरखौ हाबा हरा होननानै बिसोरो प्रमिस लाखादों। दा बेनि थाखाय बिथांमोनहा दावहायाव उन्दै गथ'फोरखौबो, आइजोफोरखौबो, हिनजावफोरखौ, सिख्लाफोरखौ गासैखौबो सिथारबोजोब्बाय। दा बेनि थाखाय बेन्जामिन फोलेराव आइजोफोर गैयै जाबाय, फोलेर बांहोनो थाखाय। दा बेनि थाखाय बेन्जामिन फोलेरा जोबनायनि लामायाव सफैबायमोन आरो बिनि उनाव इजराइलारिफोरा ओरैबायदि मोनसे गिथावना खामानि मावबावबाय, बिसोरो गुबुन हारिजों दावहा नांबाय। जाय हारिया बै जेंनायाव गैयामोन एबा बै प्रब्लेमाव गैयामोन, अब्लाबो बिसोरो बै हानजाजों दावहा नांहैबाय
आरो दावहा नांहैनानै बिसोरो गोबां सिख्लाफोरखौ आयथा सिख्लाफोरखौ लानानै फैबाय, बिसोरखौ फेजेननानै आरो बिसोरखौनो बेन्जामिन फोलेरनि जि हौवाफोर दङमोन बै हौवाफोरजों हाबा होफैबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे जारिमिना बेसेबां गिथावना साननानै नायनायसाय, जेरावहाय सासे आइजोखौ माबायदि हरसे जिनाहारि खालामदों, माबायदि सिथारखो। जाय मानसिफ्रा इसोरखौ फोथायनायनिफ्राय गोजान जायो, इसोरखौ खुलुमनायनिफ्राय गोजान जायो, बैबायदि मानसिफ्रा बेबायदि खामानिफोरखौ मावनो हायो आरो बेयाव माबायदि जोबस्रांनायफोरा फैखो, माबायदि जेंनाया फैखो, जों बेफोर गासैखौबो नुनो मोन्दों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे जारिमिनखौ मोजांसिन मिथिनोब्ला नोंथांमोना न्यायगिरिफोरनि 19 चेप्टार, 20 चेप्टार, 21 बे मोनथाम चेप्टारखौ फरायगोन, नोंथांमोना डिटेल्स जारिमिनखौ मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो दिनै जि बाइबेलनि जारिमिनखौ खिथाबाय आरो बे गोबां गिथावना जारिमिन, दा नोंथाङा थारैनो बे जारिमिनखौ आवगायाव खोनाफेरबायमोन ना? आवगायाव नोंथाङा सोरनिबा खुगानिफ्राय खोनाबायमोन ना? एबा नोंथाङा गावनो बाइबेल फरायनानै नोंथाङा माब्लाबा मोनदोंमोन ना? नोंथाङा जुदि मोनदोंमोन बा मोनाखैमोन, नोंथाङा कमेन्टआव आंनो मिथिहोदो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना जुदि दिनैनि बे भिडिअनि जारिमिनखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला, बोर मोनदोंब्ला, नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे मोनसे लाइक खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।